टाउनाव थांबाबो माबा मोनसे जाबोआबाथाय फैनो बायो ओमफ्राय नै फिसाजोआ नायख'ल' जाबाय थायो अन्थाव बाथावनो बेलेगफोर जानायखौ नायनानैनो जि बावबाय नायगोमोलाय लांबाय आरो माखौ जाहोनो गोसा गोजा बुस्थुफ्रानो मस्ला होनाय मानाय ओमफ्राय आंहाबो जानो लुबैनानै जानानै फैयाबाथाय टाउनाव थांनाय बायदिखौनो मोनथारा ग' होनदो दे ग' लोंदो दे ग' लोंदो दे नै आंबो ओइ बाबा रे सिबनाया একটু জলে যান এটা জলে কি বলে যে বাইছে কয়েকদিন আগে অলপ তো मा मेनाखै बैनि चावमिन जानोबो नायनानै बावबाय मामा मामा Mama, dinang jangan deh dirba deh. Mama, dinang dirba jangan deh. Menai nih, oh nih aku menai nih. Ini aku mana? Panggal gue terus nang. Tanah jamur beda angin sih. Ada mencet. nó nòng thu thu snap thằng bạn